खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 17 डिसेम्बर सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं खिलिखां ब्रह्म। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोनि साननाय गोहोखौ होबथा। गावनि गोहोखौ गुबुननो दिन्थिनो नाजागोन। जाफुंसारनाया गेजेराव। बृष राशि। सोलोंथाइ बिथिङाव मोजां नङा। फरायनायाव देहायारि जेंनाया हेंथा होगोन। जेरावबो हेंथा फैगोन। मिथुन राशि। नखरनि जेंनायाव गोग्लैगोन। गोसोआ उसुखुथु जागोन। बायदिसिना साननायजों समखौ बारहोनो गोनां जागोन। कर्कट राशि। जेरावबो गोसो होनानै मावफुंसारनो हागोन। गोसोनि गोहोआ नोंथांखौ लामा दिन्थिगोन। देहानि फारसे मोजां। सिंह राशि। बिसि फिसायनि गेजेराव दुखुनि साननाया साग्लोबगोन। नखरारि जेंनाया दुखु जाहोगोन। दुखुखौ समखौ बारहोनांगोन। कन्या राशि। नोंथांनि बाथ्राया समाजाव गोहोम गोग्लैगोन। समाजाव बाख्नाय जागोन। गोसोआव मानिबा गोग्गानाय लागोन। तुला राशि। हरखाब थांखि गैयालासेनो दावबायगोन। दावबायनायजों समखौ बारहोगोन। वृश्चिक राशि। मोजां सान। थांखि जाफुंसारनायाव गोसोआ रंजागोन। लोगोजों मिनि खुसियै रंजाफागोन। धनु राशि। गोसोनि साननायखौ मावफुंनो लुबैगोन। साननायखौ गोसोआव लाखुमागोन। नाजाथाबोब्ला मोजां। मकर राशि। साननाया जेरावबो फैमाल जागोन। जेखि मावा जाफुंसारनाय नङा। फैमाल मिजिङा नोंथांखौ दुखु खालामगोन। कुम्भ राशि। बादायलायनाय बिथिङाव जेननाय लागोन। गुबुनजों फेर फाथिनो हानाय नङा। गोसोआ गोनो गोथो जागोन। मीन राशि। जेरावबो बाहागो लागोन। मोनथावना बेसादखौ मोननो हास्थायगोन। समजों मोजां गोरोबफानो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो गासैनिबो जिउआव दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। बिटिआर सरकारनि गोख्रों नोजोराव हा गैजायै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ, बिटिआर सरकारा हा गैजायै सुबुंफोरनो हा होनायनि राहा खालामनानै होगासिनो। जायफोर हा गैजाया बिसोरो दानिफ्रायनो हानि मोनथायखौ मोनफुंनो हासिगोन। बिटिआर सरकारा हा मेलाखौ खुंनो लानायजों लोगोसे बेनि सिगांग्रो सुबुंफोरखौ फोरमान बिलाइ जमा होनो बिथोन होदों। थारैनो हा गैजायै सुबुंफ्रा बे खाबुखौ मोनफुंनो थाखाय मोनफ्रोमबो सार्कल मावख'आव थांनानै गाव गावनि फोरमान बिलाइखौ जमा होनांगोन। गोनांथि बायदियै फोरमान बिलाइफ्रा जादों आर'जलाइ, हा खाजोना होखांनाय बिलाइ, गावबुरानि फोरमान बिलाइ एबा बिसिडिसि मासिगिरिनि फोरमान बिलाइ आरो हा बिगुमानिफ्राय मुं सोलायनाय समाय बिलाइखौ सार्कल मावख'आव गथायनांगोन।